नै दायो आं कार सालायबाय थादो नै बिथाङा गाखोग्रा नै नङाबा बोदोंसो लोगोफोर कैसा लगा मेरा मजाक Pani susah bedang. Ban pani. Ban pani logofor नै wow ban pani. Guwahati. Ses ban pani जाखाजोब्बाय गुवाहाटिया. इजे थांनो बारनो हानाय नङा. Ban pani जाबाय गुवाहाटियाव. नाला थानांगोन दै थांनायनि दै लामा नाला गारियानो डेन्जार नालाय ini हाबबोबाय जोङो गुवाहाटियाव मानो थांदों होनबा जोंनि कारा हामा जानायमोन आरोना लोगोफोर बेखौनो जोङो खालामनो थांदोंमोन ओमफ्राय सानजारि होननाय जायगायाव जोंनिया कारा अभार हिट जानानै फुङाव खुलांदो आरोना ओमफ्राय बिनिफ्राय जोङो लांखादिया बोनानैसो लांनांगौ जाबाय आरोना मानो होनबा बे अभार हिट जानायाव सालायना होबा हामा जागोन ना लोगोफोर बानपानि जाजोब्बाय आरोना लोगोफोर नैबेजोंनो कारखौ बोनानै लांनांगौ जादों आरोना लोगोफोर Ol, ज्यादा उठो बोबाय आरोना जोंखौ दायो लोगोफोर मा हालोद जागोन लोगोफोर बोनांबायसो आरोना अखा हाबाय थादों नै दायो जोङो मोनफैबाय ओमफ्राय गारिखौ दोननानै थांसिगोन आरोना जोङो टट'आव गाखोना फैबाय आरोना लोगोफोर हायोरा दायो जोङो कामाख्या स्टेसननिफ्राय रङियासिम थांसिगोन आरोना रङियानिफ्राय आरो गरायसरसिम थांसिगोन ट्रेनजोंनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामदो लोगोफोर आंनि भिडिअ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन